बुन्दा ना बुन्दि बेवाय इयो बुन्दा जाबाय बरिया wah गराय गारि फैगासिनो दं नै समायना रमायनानो बेफोर जाहैबाय आइ हा नोंनि जोब थोलै होमब्लालाय हिनजाव लाखानायसै नों ना दंखायो बेसोर आंनि बेहावा लोगोफोर बेसोर नंगौ गोबाङैनो जाबजायो माथो मोजां ओंखार दे मोजां मोनमारदों दा दे बाजै दे खुलुमबाय लोगोफोर भिडिअखौ जागायबाय न'निफ्राय आइयाबो रेडि नै आइया हरैसो खालामबाय माथो पिकनिक जानो थांनो नागिरदों आफायाबो रेडि नै आर'नाइ लाखाबाय आर'नाइया डेन्जार खाखादों माथो जायखिया जों पिकनिक जानो ओंखारबाय बोसोर गोदाननि फेमिलि गिर्जानि जायगाया जाहैबाय आइफवालि फार्स्ट टाइम थांगोन नैबे बोथोरावहाय आइफवालियाव आं लामाजों थांलाबो हाबफेरनाय जायाखैमोन लोगोफोर पेन्डिल दा आइफवालियाव थांनो नागिरदों आबै मामियां थांनो नागिरदों बाबा दा लोगोफोर दा फैगासिनो दे थोंगाखौगोन दे लोगोफोर दा भिडिअखौ खेबहरदे लोगोफोर दा कमेन्ट खालामदे लोगोफोर दे थेंक इउ दादामोन दिदिमोन बेनिफ्राय लोगोफोर उफायथ' गैया नैबे माने सौख्लाबजानाय गारिखौ लानानै थांनायसैलाय नै उफायथ' गैया बिमायाबो फैबाय नै होमब्ला बिमायाबो मनायाव अब्ला जोंनि गिर्जानिफ्राय ओंखारबाय नै थाम माखासे गारि थांबायनो माखासे बेवहाय रेडि जागासिनो थांनो थाखाय आइफवालि पिकनिक स्पट ओमफ्राय जोंने गारियाव रेडि नैबे आइ नैबे आफा नै आफा सोंदों नामाब्रा माथो जाखो नानिया गगा मोनसोदों दा एखे गुंग्राय जादों नामा नै बेबायदि रेडि जाबाय आसलाबोसो गाखोबाय नोंसोर आसल महाय थाङो महाय जायगाया महाय बा माखासे अट'आव नैबोहाय बा जाबाय नोंजों हालै मादै दा मोसानांगौ दे अब्ला लोगोफोर मोनफैबाय नै आइफवालि पिकनिक स्पट लकेशनाव मोनहां जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना निउ इयारनि लावखार ओंखाम जानाय एबा पिकनिकखौ बबे जायगायाव जाखो ओमफ्राय नोंथांमोननि बायदिब्ला बबे बेस्ट पिकनिक स्पट नोंथांमोननि चइसआव कमेन्ट खालाम दे जों एसे दावखोनानै राइट साइड हाबब्लानो मोनसिगोन जाब्रां ब्रिजखौ मोननायनि सिगांनो जोङो आगदाजों हाबनांगौ दे नोंथांमोना नुहुरबाय दा हनै पिकनिक जानो थाखाय ट्रेक्टरजों माजोंब्लाबो फैयो येस लोगोफोर बे ओमफ्राय जाबाय नै फार्स्ट गेट ओमफ्राय ओरैबायदि भिर दिनैहाय 2 तारिख गोबां मानसिफ्रा पिकनिक जाफैदों दिनैहाय फ्राय गोबां माने मण्डलिफोरनि दे गिर्जानि मण्डलिफोरनि दाब गामिनि बिराद बिहिरनाय लोगोफोर आइफवालिनि मेन समायनायानो जाहैबाय बैग्रि बारि एबा बैग्रि बिफां साया जेरावबो दङ बे जाहैबाय मोनसे आइलेन्ड एबा दिप ओरैबो दै बे जायगाया दा बेनिखायनो बियो मोनसे स्पेशल आइफवालि पिकनिक स्पटआ बेनि थाखायनो फैथावथाव मोजां जेरावबो साइख्लेम साया आरो साफा ओमफ्राय लोगोफोर जों गराय गाखोनो फैबाय दा आइफवालि पिकनिक स्पटआव मोजाङा बेनो मोनसे गराय गारि गाखोलायनो मोनो बेनि एक्सपिरियेन्स बेखौथ' मोनलाबायाना होमब्ला गराय गारिया रेडि जाबाय नै वाट एन एक्सपिरियेन्स वाव दिस इज अवेलेबल अनलि इन आइफवालि पिकनिक स्पट सिफटि दं आच्छा मा नाम गरायनाया हा स्ट्रं बा हौवा ना हिनजावलाय ए जाबाय लाबोदो औ बेजों आंजों जायो दा दे जाबाय ओइ मोजांलै फंबाय ना बर'ङा इयो ए दे बास जाबाय दिनै लाइफआव फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स वाव नानि गाखोबाय होनब्ला गराय गारि नानि मा नाम नोङो मा नोङो मा नाम मेक्सवेल न'आ महाय जांसिबारि नोंसिनिबो ए बेनो मा नाम रा मास्क गाननायनिलाय बेनो मा नाम मोगथां ओमफ्राय नोङोलाय गोबाव गाखोनो मोनारा फैसाया एसेल' होदोंना गोबाव गाखोखायो हाब दखानबारि ओरैहाय नै बेहाय दखान गोजा हनै दखाननि साइना ओरैहाय सानजा लाइनाव बेलारि स्कुल साइनायनि बा बेलाय जाथलायबाय आदै ने औ एबार गोदान गाखसिगोन औ माथो बिबार माला गानहोबावखो बेवहाय साजायबावदों आं लांनायसै बेखौ
सिमाखौ लांब्लाथ' अट'मेटिकलि गरायखौ मोनलांखागोन ना ओमफ्राय बेखौ सालायना जाहैनायसै औ बेखौ सालायना जानायसै आं बेयावनो गोरलै जागोन आदसा गरायनि मा नाम बेवाय बे स्ट्रं गोराखा ने होमब्ला गोराखा बे बुन्दा ना बुन्दि बेवाय इयो बुन्दा जाबाय बरिया नोंसिना महय ए बै उदालगुरि सामुदिसा जोंनि चिरांनिखा ओमफ्राय गराया भारा ना माथो ए नोंसिनि न'निखा ओरैनि ज'ना बे सानजा सानि बेवहाय माने गथ'फोरनि बांसिन दं ओमफ्राय बेयावनो एक्सप'बो दङ दे बेखौ एसे नायनोबो गोरलैफोरनि गाखोग्रा दंखायो नै बेलाय मा होनो गारि गाखोग्रा फिदिंग्रा बेलाय ओमफ्राय नैबो बाज्ल'ग्रा दं गोरलैफोरनि जाम्पिं एरिया जाम्पिं बेलाय एक्सप' हाबनि एसे बेनो जाहैबाय नै ब्रह्मपुत्र नेशनेल ट्रेड एक्सप' बेलाय बिराद बिहिर नै दिनै बाब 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 जायगानो गैलाया नै ओमफ्राय एक्सप' बिदिनो दं नै जाग्रा रेस्टुरेन्ट बार्गार चावमिन बायदिसिना मोनो ओमफ्राय बेजों लोगोसे बेयाव दङ माखासे फाननायफोर ना न'नि इउटेनसिल्स ओमफ्राय बिदिनो गुस्लाफोर नै देलायग्राफोर ओमफ्राय गुस्लाफ्रा एसे लाजासामो माने खम रेन्जआव रिजनेबल प्राइस आरोना फिक्स प्राइसफोर नै बेलाय नायजायो लाजायो गोरलैफोरनि एन्टारटेनमेन्ट गेलेग्रा नै गारि गाखोबाय फिसाजोआ मानिखाया जाहैबाय दा गोरलैफ्रालाय माथो होनबावनाय दा नै जोंनि पिकनिक पार्टिनि संनाय खावनायखौ एसे नायदिनि लोगोफोर बे जाहैबाय अमा बेदर नै संगासिनो दङ माइला दालि बरिया जाखाबाय नोंजों हालै बेलाय मा आदै लाब्रा मा मा होदों लाब्रावलाय औ बेलाय मा दाउ लकेल खर' आथिं होजोबखो ना माखोब्रा खर' आथिं गासिबो माने लकेलनि गारजाखा आरो जेबो सालाद हजम खालामग्रा हजम खालामग्रा आलु खागोन नोंसोरलाय ओंखाम संग्रायाव बिदिखौ मावबाय थाग्राखा ओंखाम संग्रायाव बिदिखौ मावबाय थाग्राखा जेबो नङा बिदिया औ बिमा आइजोफोरनि बिनखा डिउटिया रंजानाय मोनदों ना मोनाखै मोनदोंलै बिराद फुरथि गोसोआव एखे बैसोआ बेसेबां जाखो बैसोआ 60सिम हमदो 60 होमब्लाबो गोरायनो दं दा गोरायनो दं माबालाय मा ओंखाम उखैबाय उखैथ'वाखै दा दे अब्ला लोगोफोर नै दुलाराय जाबाय मोनखाङै मायै दा जोंनि मण्डलिनि बे सिख्लाफोर नै ओमफ्राय बिदिनो जाबाय आरो बयबो गोसो होनानै ज' ज' मोखां नायलायलायनो नै लोगोफोर स' बेनो जाहैबाय पिकनिकनि रंजानाय ओमफ्राय बिदि मोननै मोनजायो नोङो नानि नों जायाखिसै बेखौ अब्ला लोगोफोर सफैनायाथ' फुङावनो सफैदों बेनिफ्राय थाबाय एसे गिदिंबाय जाबाय दा जाखांनानैहाय नैबे बेलासिनि बेलारोम समावसो आङो नैबे साराउन्डिंखौहाय काभार खालामनानै दिन्थिनायसै नोंथांमोननोहाय ओमफ्राय देग्लाय साबसिन जादों नोंथांमोनाबो नुदों खोनादों जानो हागौ मानो होनोब्ला नैबे दलाङाबो जाबाय नै दि जाब्रां ब्रिज बेनि थाखाय साबसिन एट्राक्सन जागा जादों ओमफ्राय आंनि बेकग्राउन्डआवनो बेक साइडआव नोंथांमोना नुदों हेवहा फैजां ना मा होनो बे गेलेग्रा बेलाय नै बेबायदि गेलेग्राजों आङो जागायलांनि ओमफ्राय मा दं हानायखिनि नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन लोगोफोर दे नैबे जाहैबाय नै गोरलैफोर गेलेग्रा गेदेरफ्रा गाखोजाया जानो हागौ बाव दुदुङा एसे फिसा नै बेलाय ओमफ्राय आङो बेंलाइखौ लाफाबाय नै बेंलाइ नार्जारि बर'दिनावबो लोगो मोनाखिसै दा बोसोर गोदानाव लोगो मोनलायबाय ना माथो नोंसोरथ' बन जावले साहा लोङोलाबो गय जानोल' बन फेब्रबखायो नोंसोरथ' सानफ्रामबो खनसेबो बाद गैया दैलिखा दैलिखा ओमफ्राय महय मा दं गैया नों मिथिजोबखायो दा मिथियो नों दिन्थिजोबदो नोङो गाइड जादो कमिटिनि बेस्ट'जोब मानसिफ्रा नोङो दिन्थिदो महय मा दं नैबे जाहैबाय दलां बारनानै दैयाव थांग्रा जाहैबाय ओरैनो दलां बारनानै बे समायना रमायना साजायना दोननायखौ नायहैग्रा आदसा बेजोंहाय माथो एसे गुसेब ने थांलाय फैलायनिल' आदसा गोजोन्थों नै बे सासे नै आदाया लालायखादों नै कमिटिनि दे हेपि निउ इयार
Happy New Year, Happy New Year. Moini. Boria. Mabaयदि जायगायालाय? Nice दे. बेबायदि नाइसखौ नोंथांमोना मोनना फैब्लासो मिथिगोन। नोंसोरबा नाइस मोनदोंना मोनाखै? मोइनि नानि महायनि? काजलगाव। दे। दा बेबायदिनो नाइसल' होनगासिनो दं मानसिफ्रा माखासे मानसिफोरनाव सोंबावनि माबायदि नाइस मोनदोंना मोनाखै जोङो थाबायगासिनो दं मोदो आनान नालाय एला आनान एक्टर बरियाखा ओरैबायदि इन्टारेस्ट नोंनि बे हाइलेन्ड एरियानि आइ पलिटेकनिक स्कुलाव ओरैबायदि मानसि फैदों जायगा गैयाथ' स्कुलनि माने गिबियावनो ओरै बटखौ देखायग्रोदों बटखौ ओरै बटिंखौ दिन्थिदिगनि होमब्ला बटिं माने नाव जावनाय आरो जोंनि बर' रावा सिम्पोलब्ला नावजोंहाय बेरायनायनि बहुद टिकेट दाननांगौदां टिकेट काउन्टार ओइ फंबाय नों टिकेट दाननायखौल' खोथारा सासेयाव बेसेबां सासेयाव 50 औ बेखौनो बुंनो रोङा जायो सासेयाव 50नो महायनि बिनानाव ओंहोनि बिसोरो जायगानिफ्राय फैदों राउन्ड मोनसे गिदिङो मोनो 50 थाखानि आगे फिसाजोखौ ओरै लाबाखै आं नुफैलाथ' जादलायगौमोन माथो थाङासै अके ओरै साफा ड्राइभार थाखायो हनै ओमफ्राय ओरै लाबोनो नै गोरलैफोरमोन ज'नो होद गोबाङैनो जाबजायो माथो गानांगौसो ने अ मेनुवेल मेचिन लागायनायनि नङा आरो बा टिकेट दाननानै रेडि खासै ओरै लाइननो बा स' लोगोफोर बे जाहैबाय बटिं माने गेदेरफोरनि थाखाय बांद्राय इन्ट्रेस्ट नङाबो जानो हागौ खिन्थु गथ'फ्रा बिराद बिदियावहाय इन्जय खालामोना स' फेमिलि पिकनिकनि थाखाय बिराद सुइटेबल जायगा आरो बियो माने न'खरफोरनि थाखाय फिसा लानानै फैनोहाय गोजोन होफैनो हायो फिसाफोरखौ औ गेलेग्रा माग्रा दं गथ'फोरनि औ एखे नङा मोजांबो जाखादों बयबो मोजांबो मोनदों बेनो आरो माने बोसोर गोदानाव बयबो गोसोखौ खुला लानानै रंजानोसो फैयो नालाय ओमफ्राय फैनानै जेबो नुफैयाला जेबो गैयाला पिकनिक जानायाव बारा गोजोना नंगौना दानिया औ दे स' बे जाहैबाय लोगोफोर एक्सुवेलि बे दैया बिमा दै लामानो हरैबो थांदों नामा दाना बे बोरैनो लाबोजोबदों हरैबो दङ एसे गोलैनो हरै एसे दं ओमफ्राय नै ओरैहाय माने बे बटिंनि थाखाय बिथांमोना दैयाखौ ओरै दानख'ना लाबोनानै नै बेवहाय दै दिमोल खालामफैदों बेयावनो दलां सेल्फि पइन्ट बटिं नैबे दै एरियायाव बानायदों आरो नै वाव माने नोंथांमोनाबो भिडिअ नायनानैनो वाव मोनदों जानो हागौ ओमफ्राय फैनानै एक्सपिरियेन्स लाफैबावदो नोंथांमोनाबो वावखौनो होनफैगोन आरो बे जायगायाव वाव फैनानै मानसिफ्रा बेनो साबसिन मोनफैदों आरो चिराङावहाय बिसोरबा सोरलै सिनायाव मोनाखिसै माने बिसोरबो हिट मोनदों थारमाने लोगोफोर बेफोर जाहैबाय दैनि एरियायावनो दंजोबो नै बेबायदि फिसा थोरिनि न' थोरि जिगाबनि बेवहाय जिरायथ'नाय फट' लानाय बेफोरबायदिनि थाखाय साजायनाय माने आजिखालि बबेबा जायगायाव थाङोब्ला फट' सेबखांनानै मेम'रि दोननायाबो बिराद जों इम्परटेन्ट मोनसे ना मा होनदों बाजैना बेवहाय जागोनथाय बाजै महायनि मोनलाय बै थिनालि थाइजौबारिनिनो बै जायगाया माबायदि मोनदों दाथ'गाय मोजां ओंखा दे मोजां मोनमारदों दा दे बाजै दे हामबायसै बाजै दे जाखांबाय दा दे बेरायफैदों दे माथो ओरैहाय लामान मोनलायखाखै माथो नै ना बा ट्राफिक जाम बेरायफैदों दा जायगा किरखमस फैन्टास्टिक बरिया हापि निउ इयार ओमफ्राय ओरैहाय गानायबाय जों नैबे औवानि दलाङाव एसे गोमसिन नै ओरैनो मैनि नानि हा मा बाजार दुमबाझार एलाय गसाइगाव कुसुगाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट माखासेया ओरैहाय हाय होनो दे आयु नै माथो लाजिदोंसो होमब्ला ओरैहाय नै बिदि थाबायै दैखौबो नुहनो दैयाव ना दंना गैया दा नुथ'वाखै ओमफ्राय ओरैहाय नै बहा गेजेराव बे मा होननांगौ जाखो ओरै गिदिंला आरो ने दैयावनो ओमफ्राय बे फट' लागासिनो दङ सेंग्राफ्रा नै फट' दे बा पस्टआ डेन्जार दिसे रे जाने रे फट' लबार दे ओरै हाबलाङायसै जोंबो दानिया ओरै हाबलाङायसैलाय बा बिराद बिहिर नै आदसा
दा नुनायसै नोंसोरखौ नै ओरैबो सेलफि हो दामखौसो नुफाबाय नामा रा दे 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 हाब गिदिंला गिदिंलि लखा बहायनो गेटदा गेटदि बांखा बाब ए नैबो एसे गोम गोम दंफांनि दंसैलाय नै बेयाव थाथ'ग्रा ना माथो जांसन बेलाय नै बिराद बिहिर लोगोफोर बा नै सोरबा सोरबा नायखे नुखे थाबाय भिडिअ लानाय खोनानानै नैबे बिनानावथ' मावग्लुबबायल' थाबाय नै मिनिनानै नै ओरै लांबावनि खटफरा एसे भाई हा বিলাসপাড়া ধুবড়ি বাপ রে বাপ জায়গাটো কেনেকা লাগিছে বহুত ভাল লাগিছে তামাম এইফালে তোমাৰ সাইডত আছে না নাই এনেকা নাই नै बहायबो इदि थाथ'ग्रा नै न'आ वाव ओरैहायसो ओमफ्राय मेन दलाङावहाय जइन ओरैहाय मेन ओरैनो दंफांनि नै ओरैनो आच्छा ओमफ्राय ओरै बे माबा जाहैबाय नै मा होनलाय सरायघाटनि महर बोदों होनदों नामा बेखौ सरायघाट ब्रिज गुवाहाटि जोंनि गोजौबो गाहायावबो ओरै नैबे जाहैबाय सरायघाट ब्रिजनि महर बेलाय नैबे गोलावनो ओरैहाय नै बरिया होमब्ला दैनिखौ बेखिनियाव दोनथ'नायसै लोगोफोर दाने बोरियाव बारनानै बे आइलेण्डआव दिपआव पिकनिक पार्टिखौ एसे दिन्थिनि नोंथांमोनहाय जानाय लोंनाय मोसानाय ना माथो थौ बे जाहैबाय मा होननांगौलाय ट्रेन आच्छा ट्रेन नैबो टिकेट दानग्रा गोरलैफ्रा बिराद मोजां मोनो बिदियावहाय मेलाफ्राव थांला बिदियावल' गाखोनो लेंखायो जाहैबाय दा बेखौबो नोंथांमोना आइफवालि पिकनिक स्पटआवनो मोनफैगोन आरो आलुआसो ड्राइभार बाव हनै बेसेबां फंबाय 50 ए 50 माथो आसलसो नोंथाङा मा बुंनो सानो आंनि चेनेलाव एसे बुंहरदो नोंथाङा इउटुबार नामा नङा आं इउटुबार नङालै ओरैनोसो खेबलाबायदों नोङो नामा ड्राइभारा बा नों गाखोखांबाय ना गाखोखाङाखैमोन गाखोबाय नों गाखोबाय थाखायो नामा हेपि निउ इयार न'दो दे खेबसे हेपि निउ इयार बयनिसिमबो हाथाया फुटना माखो फुवाखैलै नोंबो सालायो ना माथो ए सम नों सालायो ना ए इन्जिनाथ' मा होनो ट्रेक्टरानोखा दायो मिनि ट्रेक्टर ना मा होनो मिनि जाहैबाय औ मा ट्रेन बानायबाय बेखौ एलाय नै ओरैहाय गाखोजोब्बाय नै ओरैहाय गासिबो ट्रेन गाखोनो रेडि ट्रेन गाखोबाय येस येस गाइस आसला बेनो ड्राइभारा दे मारिदो दे खय बोसोर जाखांलाय बिदि सालायनानैलाय दा भारासो लाबोदों बेखौ भारा मानि आं हाजिरासो ए डेन्जारलै नों हाजिरा बा ओरै नावथाय बा डेन्जार नों बावसो गाखोखायो नों डेन्जार ना माथो बा ओमफ्राय ओरै गराइ गारि फैगासिनो दं नै समायना रमायनानो बेफोर जाहैबाय हा नोंनि जोब थोलै होमब्लालाय हिनजाव लाखानायसै नों ना दंखायो हिनजाव दंखायो नोंनिया फिसाबो दं फिसा गैया हिनजाव मैनि लायखो सारबें लाइनाव सोंदो नों मिथियो मा लामाखौ बावबाय थायो आंबो हिनजावखौ दाखालाय नै बहाय खमला बायना होलायलायबावो गोसथोनायनो ओरै थासै थाइसे हलै होनबाय जों नों गोसथोनायनो खमला बायना जाहोखांबाय माने होखाया आरोखि जाहोआखै ए साला बेसोर आंनि बेहाव आरो लोगोफोर बेसोर नंगौ बा आंनि फिसाजो दं जाहैबाय आंखौ बिहाव लिंनो जायखिया जा थाब लादो देग्लायनो लादो दे ओमफ्राय नैबे जाहैबाय आइफवालि पिकनिक स्पटनि सेल्फि जन बेयावबो फट' लालायो नै एसे बेलासि जाहांबाय बेलाय नै बिराद मोजां रोखोमल' लायो नै मालाय सोरबा जाखांनानै थांबायलै नै बा आयो बाजै सना मोना नायबाय थायोनो नै हाबाब बहायनि मा क'क्राझार ना चिरां ए बे गारलाबारि
बामोनगावनि साहाना नामा जाबाय जाबाय दे बाजै दे गोजोन्थों बोसोर गोदाननि दे ओमफ्राय नैबे आइ पवालि पिकनिक स्पटनि मोजाङा बे बिसोरनि जायगा माने बिदि मैला गारग्रा दंखायो ओमफ्राय नै बेफोर जेसेबां गालांदों एक्चुअलि बिसोर बिदि गालांनो नाङामोन पिकनिक जानानै नै बेबायदि माने मैलाखौहाय बिदि गारलाबायबाय नै माने पिकनिक जानाय पिकनिक स्पटआथ' दिनै बन्द' जायाखैना गाबोनबोथ' दङ गोबां जाफैगोन बेवहाय दा बिसोरनि थाखायबो जायगाया साफा जानांगौ दा बेनिखायनो खावलायनाया बे अननानै प्लास्टिक बथलफोरखौ जेन जमा खालामो बा सावलाङो बा लानानै थाङो बेखौ नांगौ गारियाथ' बिराद बासनिफ्राय लानानै बाइक कार गासिबो फैखायो जाहैबाय गिदिर गारिफोर लानानै बासफोर लानानै दा आस्ते आस्ते थांगासिनो दं नै बा बेबा सोरमोनथाय दे एन्जयिं गासैबो एन्जय खालामगासिनो दं ट्रेना नै वा ड्राइभारा फुर्टिथार नै वा गिदिंगासिनो गिदिङो Happy New Year ada. Oh, bosoर गोदाननि संथ्रा जादों. संथ्रा जादों माने. भुटाननि. औ. आइ पवालि पिकनिक स्पटआव. औ. बेरायनो फैदाव दा संथ्रा जाबाय. हजमबो जानांगौ ना बेदर जानाया बारा जायो दा बायदियाव. औ. बर'फोरनिया जोबखायाखै. नंगौ. ओरैहायलाय ओरै फानजोबोनो गासै जोंनि बर' बिमाफ्रानो फानो. बिब'सो जायो. ए आब'. बैलाय. एभेलेबल अरिजिनाल भुटाननि कमलाखौ एभेलेबल मोनो दे बेवहाय जोंनि सेस बर' बिमाफ्रानो फानजोबो नै बेलाय जाफै बयबो अब्ला लोगोफोर जों ओंखारफिनबाय बे जायगानिफ्राय ओमफ्राय नोंथांमोनाबो बे बोसोर गोदानाव पिकनिक जानो जायगाफोरखौ चइस खालामनो आन्दायदोंब्ला आइ पवालि पिकनिक स्पटआ चइस खालामनानै फैजायो दे लोगोफोर आंबो फैनानै जोंनि फेमिलियाबो फैनानै जोंनि गिर्जानि गामिनि मानसिफ्राबो फैनानै बिराद मोजां मोनदों बेबायदि